मालाय लोगोफ्रा आंना माहाजोन गोजाथार ड्राग्स जायो आंना नैबे थालिरखौनो जाबाय था मालाया मानि दुखु साला नोंखौनो गारथ्रालां यय है उफ है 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 यो उफ बेटा नोंखौ दे दिनै गारालां Orang kau macam ni. Mana mulai mana? Draksana mana? Zatarlah. Good. Sengra mansi, pita, zimbanai, sikla potai. Mincibai. Enjoy kalam. Nathai beberapa fegra malah nanga. Mincibai. Ada ya sir manlai. Ang hero, ang sase don. Pagile, hei. Nih, mendebat denganku. Sorry, madam. Sorry ada, जोंना सानैसो सोलोंदोंमोन. Ye chalo. Ye. Dasu mendung salah. Dasu mendung. Saya pada orang yang bisi. Saya cina orang yang bisi. Mana kasih bila saya cina lah. Day. Sebenarnya sini hamba. Tuh macam beri nusa pergi kena nai. Hei hero, neng angni बेपार खालामनायाव आखाइ दा हो ड्राग्स फानो ना मा फानो बे आंनि गोसो मिथिबाय Nei video na, aini birika kaman manukau jabla belai hua, bi aini birika. Ayen Ayenखौ जों बे सिपियावसो लाना बेरायो MLA बाबु सैथो लामाजों रां आरजिबाजि नङाब्ला नोंनि खामानिया राङा गाबोननो इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ रेड खालामब्ला गासिबो लाथिख' जानांगोन मिथिबाय आंनि न'आवनो फैनानै आंखौ धमकि होफैदो नों हाउ डेयर इउ ओइ सेंग्राफोर होख्लाय बेखौ दिनैनो फोजोबनांगौ होसो
Beta. Ya, hey. Ya. What? Oi, मा खालामदों नोंसोर बेयाव? Oi, सोर नों? आंनि फालांगियाव आखाइ होनो? आंखौ सिनायाखै नों? नैबेखौ नुदों? सान्द्रि बायदि गब्लंजोबगोन। दम दंबा दांनाय आंखौ। आंखौ सिनायाखै नों? राकेश एमएलएनि फिसालाखौ सिनायाखै नों? नोंखौ देन मा पिस्तल नांलायगौ? आसि फिसा थाइसेनिबो मानसि नङा नों। What? What?
Bu nों आंखौ बेसे हायो बु आंहा सक्सेस जाबाय आंहा सक्सेस जाबाय नों आफानि फालांगियाव आखाइ होदोंमोन ना आंहा सक्सेस जाबाय आं नोंनि लाबारखौ ड्राग्स फाग्लि खालामनो हाबाय बोरो फुथारनो हाबाय दा गैया सार जोंसो मानसि हरजाबाय सैमा गोजासो नोंसोरो बयलार जायै जायै बुजोब्बाय जेबो सेक्स गैला नोंसोरनियाव आफा बेखौ जों बोलोजों फेजेननो हानाय नङा बेखौ जों सोलोजोंसो फेजेननांगोन आं बेनि गोसोथोनाय सिख्लाखौ सिनायो बेखौ ड्राग्स फाग्लि खालामनांगोन साब्बास बेटा साब्बास नोंनि गोसोथोनायाथ' ड्राग्स फाग्लि जाबाय नङा होमबा सक्सेस नोंनि मोजां मोननायाथ' ड्राग्स फाग्लि जाबाय बिनि उनाव नोंनि जिउआ दिनै जोबथा